सापागुरि खालि गारि सापागुरि खालि गारि सापागुरि खालि गारि बिथाङा हेन्डेलमेनसो जाबाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला मालिबिथा भारत भुटान बर्डारावहाय ओरैहाय दैलामाव दंफैयो आङो ओमफ्राय दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला जोंना ब्रादार बिखुआ गंसे बास लादों ओमफ्राय दा ब्रादारानो लिंबोदों ओमफ्राय दा मा हाबाफारि लानानै लिंबोदों आङो ब्रादारनिफ्रायनो मिथिना लाजोबगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन अब्ला फैदो दे ओमफ्राय दा जोङो फाइनालि सफैबाय ओमफ्राय नै ब्रादार बिखु बिथाङानो जोंखौहाय बिसिम लानानै फैनाय जादों ओमफ्राय दा मा उद्देश्य लानानै ब्रादारा जोंखौ बिसिम लिंनानै लाबोखो दा ब्रादारानो खेंफोरथि हरनो हागोन दा मेन उद्देश्यआ जाहैबाय मोनसे बिजनेसनि थाखाय आङो नैबे उनाव थानाय बासखौहाय आङो लानाय जाबाय ओमफ्राय दा बे बासनि माखासे लकेल एरियानि थाखाय इनफरमेशननि थाखाय नोंथांमोनखौ इउटुबनि गेजेरजों सोरनोबा खोन्थाहरनो सोरबा फोरमायहरनो जाय भिउवार्सफोर बिथांमोना दिनै गाबोन हाबानि थाखाय पिकनिकनि थाखाय माने आन्दायना दङ गुबुन गुबुन जायगानिफ्राय बासफोरखौ कन्टेक्ट खालामनांगौ जायो दा बेनिखायनो आङो बेखौहाय इनफरमेशन होनो थाखाय लकेल हिसाबै आङो नैबे मिनि बास जायखौ जोङो मिनि बास होनना बुङो बेयो अलमस्ट 33 केपासिटि दङ सिट केपासिटि ओमफ्राय ड्राइभाराबो बेस्टखा एक्सेलेन्टखा माने एक्सपिरियेन्स गोनां ओमफ्राय बेनिफ्राय दा लकेलनि थाखाय आङो इनफरमेशनखौ बेखौ होनो थाखाय नोंथांखौ आङो आंनि जायगायाव इनभाइट खालामनाय जादों आच्छा ओमफ्राय ओरैनो दा बियो बासआ लकेशनखौ खिथाहरदो मा जायगायाव बियो बे बासआ जाहैबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मालिबिथा ओनसोलनि सिङावनो बिसिडिसि सिङावनो ओमफ्राय दा बर्तमान बियो मालिबिथा टु सापागुरि फुङावहाय थांलाय फैलाय जागासिनो दङ ओमफ्राय मस्टलि रिजार्भेशन जायफ्रा रिजार्भेशन लायो आं बिथांमोनखौ बांसिन माने सिगां प्रायरिटि खालामग्रोनाय जायो रिजार्भेशननि थाखाय ओमफ्राय जायहा नांगौ जागोन जायहा लकेल एरियानि थाखाय नांगौ जागोन एबा बबेबा हाबाफारिनि थाखाय अब्ला आङो बे बासखौहाय नोंथांमोनजों नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै आंनाव सोंनो हागोन आरो बुकिं खालामनो हागोन आच्छा बिदिब्ला नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ खुगाजों बुंना हरनो हागोन नामा स्रायै नोंथांमोना जुदि थ्रुयैनो नोंथांमोना जुदि नांमारगौब्ला बुकिं खालामोब्ला नोंथांमोना सियर बेबायदि कन्टेक्ट खालामलाबायनानैहाय माने रिसिभ खालामाबा गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय जायफ्रा नांमारगौ एबा टाइम टेबोल फिक्स जाबाय एबा एसे एनै एमाउन्टआवहाय मिलायनांगौ दं अब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन माने मिस खालामनाङा आं कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ स' बेनिखायनो आं खावलायदों जायफ्रा कन्टेक्ट नाम्बारखौ मोनबाय नोंथांमोना निस्सय कन्टेक्ट खालामनानै बुकिं खालामनो हागोन आरो आं स्क्रिनावहाय सोनानै होनोसै ब्रादारा जेरैबायदि बुंबाय माने खुगाजों बुंलायबाय थायाखिसै नोंथांमोना निस्सय नुगोन स्क्रिनावनो होगोन आङो बे ब्रादारनिखौ ओमफ्राय सोरनोबाफोर बेफोरबायदिनो लावखार ओंखाम जानाय बा माबा मोनसे हाबानि मानि हेन टेन ब्रादारानो बुंजोबखाबाय दा 33 केपासिटि जन 36 जन गाखोजागोन दा गारि फिसा फिसा लानानै थांस्लायस्लाय गोबां गंनै गंथामफ्राय लानांगौ जायो बबेबा गोजानफ्राव थाङोब्ला नै बेफोरबायदि खेबसेनो गोगोमखौ लानानै थाङोब्ला खेबसेन जायो ओमफ्राय दा ब्लां जायो आरो थांनायावबो जार्निफ्रावबो आङो बेखौनो नुहुरदों ओमफ्राय गोजोननाय थाबाय ब्रादारा जोंखौ बेखिनिखौ मिसेज खालामनो थाखाय आरो माबा बुंगोन नामा आरो बुंनांगौ थालांबावदों माने अलमस्ट बियो 1 मान्थ जाबाय गारिया ओमफ्राय मस्टलि गोबां मा होनो स्कुल स्टुडेन्टफ्रा दा जुआव थांबाय सोरबा ओरैहाय क्लिन भिलेजाव थांबाय ओमफ्राय गोबां जायगाफ्राव लानानै थांनाय जाबाय आरोखि माखासे स्कुलफ्रा कन्टेक्ट खालाम स्टुडेन्टफोरखौहाय स' स्टुडेन्टफोरनि थाखायबो नैबे गारिया बहुत मोनसे फेसिलिटिया मोजां ओमफ्राय बांद्राय गोजौ नङा बांद्राय गाहाय नङा खिन्थु जायहा जिरायगोन एकदम कम्फर्टेबल मोनगोन आरोखि गाहायावनो कम्फर्टेबल ओमफ्राय बांद्राय गिदिरबो नङा बांद्राय फिसाबो नङा स' एकदम एक्सेलेन्ट ओमफ्राय इन्टेरियर डिजाइनाथ' बहुत क्लिन एन्ड निट्स स' बेनिखायनो खावलायदों स्कुलफोरनिफ्राय जुदि एग्जिबिशन एबा बबेबा स्टुडेन्टफोरखौ लाङोब्ला नैबे बासखौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आरो गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय थेंक इउ स' माच थेंक इउ गोजोननाय थाबाय जों जानायनि सापागुरि खालि गारि सापागुरि खालि गारि बिथाङा हेन्डेलमेनसो जाबाय
दा फाइनालि जोङो भुटान बर्डाराव मोनफैबाय नैबे ग्रिन हाजोआनो जादों जाहैबाय भुटान ओमफ्राय न'आबो हनै भुटाना टाउनाबो थारिथां होनो ओइलाय हनै नुगासिनो दङ दा न' फिसा फिसा कारेन्ट बायदिसिना एसे गोजानब्लाबो जुमबोबाय आङो दा बेनो आरो भुटाना थारिथां दा जोङो दै लामायावहाय थांसिगोन एसे जानाय लोंनाय एसे पार्टि दं जोंहा दिनैहाय लोंनाय माने माबासो आरो थान्दा स्प्रे बायदिसिनासो इसिलि खाजि खुजि जाला जालि जानोसै ओमफ्राय नैबेफोरो गासैबो भुटान हाजो आरो ओमफ्राय बैयाव हिंगिं ब्रिज दंमोन नुहुरला बेनिफ्राय ओइ हिंगिं ब्रिजखौ नुहुरा माथो दा थिग बेबायदिनो जोङो बेरायनो फैनायजों लोगोसे नैबेयावहाय बेबायदिनो एसे लादु लयेन जानाय जाहैबाय आरोखि स्प्रेड बायदिसिना नै लोंनाय थान्दा ओमफ्राय लोगोफ्राथ' बिसोरनोसै जोंना नै बयबो स्राय फैदों नै सोमोन्दोआव बिहाव बिफा ओरैहाय नै फुरा औ जोंना हेल' ब्रादारबो दं ओरै बियानैफोर दं हनै बासआ बैयाव गारबोबाय जोङो ओमफ्राय बैथ' जोंनि खाथियावनो थानाय जायखौ बुङो भुटान फरेन कान्ट्रि बैनै नुदों जानांगौ न'आ ओमफ्राय दा बेयावहाय डकुमेन्ट श' खालामनानैसो हाबनो मोनो दा मथा मथि बेयाव हाबथ'नो मोना आरो ओमफ्राय बै जादों जाहैबाय अमब्लिं ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे थारिथां दा जोङो थांथ'नाय जानाय नंला बै टावार लाइनखौ नुदों जानांगौ आरो आयौ